नैबे दाउ बेदर एवनाय, नैबे थास' बिबार ओंख्रि, नैबे जोगोनार बिजौ ओंख्रि मैद्रु, नैबे आसार, नैबे फान्थाव रुनाय, नैबे बानलु एवनाय। लोगोफोर नायदो, आं बेखौनो जानानै दिनै आंनि गोजोननायखौ लानोसै। सनाफोर नायलांबाय थादोलाय। हेल' लोगोफोर, नै आं दिनै ओंखाम जानो लाबावलायबाय। आङो नैबे दाउ बेदर एवनाय, फान्थाव रुनाय, बानलु थाइनै लाबाय, जोगोनार बिजौ मैद्रु एसे लाबाय, नैबे थास' बिबार एवनाय बेखौ लाबाय। बेजोंनो आं जानोसै। आंनि जानायखौ नायलांदो। आंबो जानानै आंनि गोजोननायखौ लानोसै आरो नोंसोरनोबो देखायलांनोसै। गोजोन्थों। आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आरो जायफ्रा गोदानै हाबफैदों बिसोरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामलांदो। नै आं जानोसै। थास' बिबारखौ एसे लाग्रोनोसै आं। सनाफोर खारदै एसे होनानैसो संदों आङो। थाव सेराखै थास' बिबारखौ। गोथाव जाथारदों खारदैया। दाउ बेदर बिनिख्रुइ नैबे जोगोनार बिजौखौ गोथावसिन मोनो आं। सनाफोर फान्थाव रुनाय, संख्रिल' होना रुदों आङो। गोथावथ'। लोगोफोर, सोरबा जुदि जाफेराखैबा रुनानै जानाय नायनो हागोन माबायदि। बिराद गोथाव जादों। बानलुखौसो नायनां। बानलु गोरान। दाउ खिबु। गोथाव जादोंहाय फान्थावा।
सनाफोर जाखांबाय जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो जायफ्रा गोदानै हाबफैदों बिसोरबो आंनि चेनेलाव हाबनानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो नोंसोरनो गोजोननाय हरनानै बाहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय